बैसागु ओहो बैसागु सफैबाय ला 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 ओहो ला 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 हाव बै दस लाइमोनसो मा हारसिं हारसिं जिरायबाय थादों बेलाय दंफां सिङाव जेबोथ' जायाखै र' इसे माथो हैना फैनि र' माले लाइमोन हिर'इन मा जादों मुड अफ नामा ओंलै लुदुमि आंहा दिनै मा टेनसन आयौ मा टेनसन जाखो नोंनियालाय गासैखौबो खोन्थाजोबनाय आंनो लाइन लाइन जुदि नोङो आंखौ बेस्ट फ्रेन्ड सानोबा मा बुंबावनो लुदुमि आंखौ गाबोनो सासे सेंग्राया नायनो फैनो नायदों बेनो टेनसन जाबाय आरो नोंनिया आंगिलाय सिख्ला मानसिखौलाय नायनो फैखागोन आरोलै आंखौबो फैगोन आरो मालाबाफोर नोङो बे बाथ्राखौनो एसेबां टेनसन लाबाय थादों आरो आं गिसिलै नोंबो सासे मा नोंखौ होमबा आइ आफाया एबार हरथारसिगोन नामा हाबा ओंलै हरमारसिगोननो एबार लाखिबाय थालानो दानो हाबा जानो बासोदोंमोन आं बुरियासो जागोन सानदोंमोन बाप्रे हाबा जाबा खम जारला नोङा सयथिनोबो फुङावनो सिखारनो नांगोन आरो न'नि जेसेबां खामानि दं बेफोरखौबो मावजोबनांगोन आरो खैदिनमानि उनाव गथ' गथाय जागोन बाप्रे खम खस्थ' जागोन गथ'खौनो सामलायगोन ना न'खरखौसो सामलायगोन जालागोन आंहा जियानो जाया मानो हाबा मोनजालायसिगोनलै आंहा जय लाइमोननि हाबानिखि जय लाइमोननि हाबानिखि जय एखे थां सोबाना बिरफागोन दानो गम मोननाङा गथ' आइया एसेबांथ' गाज्रि मोनबायना आंखौ नोङो सोबाना बिरफालायनो ओंखारनाय मानोथ' बिदि बुंनांगौ गासैबो एखे गोजा नोंसोर सालारि बिसोरबो खोब जानाय रखम मोनो खोना आंखौ खालि हाबानिल' बाथ्रा बुंनो फैयो सालारि आइया आंगिलाय ओरैनो फाल्थुसो खालामदों आं नोंखौ फाल्थु खालामनो फैदो बेयाव आंहा खथ' टेनसन जाना दङ आं दंलै आं दं बारा टेनसन खालामनाङा जथक लुदुमि हे ततक कोई टेनसन लेने का नहीं होनबा नोंनो बुंनाय आं दा मा खालामनांगौ आंनि खर'आव गोबां आइडिया दंलै नों मा टेनसन लादों हे मारगो लुदुमि देनाय खोन्थानाय आंनो खोन्थागोन लासैनो खोन्थागोन माखौथ' एसे खां जादों दे खोन्थादों दे दानिया माबालै नोङो एकदम गोसा लोमजादों होननानै उन्दुना थाफ्ला आरो मोनसेया जाबाय नोङो मोदोमाव एसे खि लगायना ला लेखा बाथानो नोंनो ला आंनि फदल बेखार बाखार आइडियाफोरखौ होनो फैदों बेयाव है जाम्बिलाय होनबासो सेंग्राया नोंखौ खि मोनामनाय मोनना लांनाय नङा आरो सानलायगोन बेयो सिख्लाया सानसेबो दुगैया खोना बेनिखायनो खि मोनामदों होननानै मुगैना लांनाय नङा नोंखौ लेखा थानो नाङा आंनो नोंनि बे मोनसे आइडियाखौ नोङो जुदि हाबा जानायनिफ्राय खारग'नो सानदों बेफोर आइडियाखौ बाहायथारनांगोन ना होनबासो हाबा जानायनिफ्राय खारग'गोन नोङो थेवबो नोंनि बे लेखा आइडियाखौ नाङा आंनो दे जागोन दे नोंहा बै मोनसे आइडियाखौ मोजां मोनो बेखौनो सायख'ना लाबानो जाबाय दे जागोन दे मा आइडिया दंबावो बुंबाव माबा मोनसेया जाबाय नोंखौ नायनो फैनाय सेंग्रानि खाथियाव थांनानै गोसा खिफिदा हो भं होनजासे इहु आंनि उदैया दिनै गाज्रि जामारबायलै मार गोजोननाय मोनबाय आङो दिनै सानसेया आङो फायखानायावनो थाबाय थासिगोनलै भगबाना जि खामना होदों मोजांखौनो खामना होदोंलै नोंमारगौलै भगबाना मालाबा नायमारो दाय बादुलि जाला सिखारनो जायाखै नोंहा हा फुंनि 8 बाजा जालायलांबाय साला नों दाबो सिखारनो जायाखै आलासिया मोनफैलायलायसिगोन 10 बाजायावनो फैनो गोनां है र' आयै 10 मिनिट उन्दुबावनि आरो आं दहाय फुंनि 5 बाजायावनो सिखारदोंथ' सिखारगोन मायाबा थगायनो फैदों बेयाव सयथिनिबोलै आयै थारमाने आंना दिनै खिनाय जादोंलै जागोन मायाबा आलासि फैनो नागिरनायखाय एक्टिं देखायनो फैदों बेयाव है फोथायमारालाय बिसोरो दायो खिखौनो देखायना होगोन र' आङो मोनामसोबायलै पापि गथ'आ मोनदों साला बखिबाय थानाया खिनाय जामारदों नामालै माबारै सिखारदे गथ' आलासिफोरा मोनफैसिगोनानो दिनै ओंखारगोनबा आङो फायखानायावनो जिरायबाय थागोन आं बावथ' खैनायालाय नायनो लुगैसोबायलै आंखौ है जाम्बालाय फैनाय लोगो नोङो खैनाखौ नुगोन नामा मोनफैबाय दे जिराय दे बाप्रे दिनै 10 बारसो खिखाबाय ओइ लाइमोन मा दाबो खिखाखै नोङो आलासिफोरा मोनफैलायलांबाय